Hello everyone, welcome back to my YouTube channel. Khulumbai boy ni Simba. Tole ma daurau. ओमफ्राय नै क्लासरुमनिफ्रायनो फुङाव भिडिअ लाबाय आरोना स्टार्ट खालामबाय ओमफ्राय आरो बे सानैसा फुदला फुदसि एख' माने टाइम गैया आरोना मानो होनबा सरस्वती फुजानि थाखाय ड्रेस सिलायबाय थानो गोनां जादों बिखिजा नंगौ बेबो नै फुङावनो जिरायनो गोनां जादों बिखिजा आरो सानै दा दलंखौ सिलायबाय थानोसै आरो टाइम मोनोबा दाहाय देखायगोन दे जोङो मा सिलायखो मा सिलायाखै ओमफ्रायो नायलांबाय थादो दिनैनि दिना माबोरै थाङो आरो दिना बे सानैसो सिलायनाय फुङावनो बिसिनायाव जिरायबाय आरो हरसिम जिरायखानाय जायो आरोना नायलांदोलाय ओमफ्राय फुङावनो ओंखारबाय आरोना नैबे ड्रेसा नैबे मेख्ला सादोरमोन आरोना एसामिसफोरनि मेख्ला सादोर ओमफ्राय नै बाथ्राया जाहैबाय गणेश मन्दिर थांना फैनि दिनै गणेश फुजा नालाय एसे नम खालामना फैनि आरो आङो ना थ' नोंथांमोना एसे नायलांनोबा गणेश मन्दिराव बेसेबां मानसि जादों दिनै गणेश मन्दिराव गणेश फुजानि थाखाय नोंथांमोना नायनो हागोन आं देखायना सिंगेलसो बिथाङा थौदो बिब्दिब्ला आं हारसिङैनो थांगोन दिनै लेट्स गो আমি তেখেতৰ সহধৰ্মিনী সুমিতা ডেকা বাইদেউক আমি এখন পূজা কমিটিৰ সন্মান জনাম আমাৰ পূজা পৰিচালনা সমিতিৰ অন্যতম কাৰ্যকৰ্তা অংশু মাছদান তাৰ জামাইয়ে আৰু আমি दिनै फुंनिफ्रायनो मोनाबाय आरोना मोनानानैसो रेस्ट दिनैनि दिना माबोरै थाङो नायलांबाय था लोगोफोर होननाया दिनैनि दिना नैफोरखौ सिलायनायाव थांबाय आरोना ओमफ्राय गाबोनथ' सरस्वती फुजा बेनि थाखाय आरो खाथि खालानि हाबा दङ बेनि थाखाय हाबानिबो सिलायनो होदोंमोन आरोना बेखिनियानो आरो सिलायनाया ओमफ्रायो वाइट मानो होनबा सरस्वती फुजायाव आरो बेखेवनानै बारा देखायथ'ला बिदिनो रेस्ट होनाय आरो जाहैबाय बयसफोरनि आरोना उन्दै गथ'फोरनि कुर्ता आरो प्लाजो पेन्टजों गाननो सरस्वती फुजायावहाय सिम्पोल नैखौहाय एबार फार्स्ट टाइम सिलायबाय आं बयसफोरनि लोगोफोर इसाखौ मा बुङो आरोना फार्स्ट टाइम सिलायबाय माबोरै जायो नोंथांमोना उनाव शेयार खालामगोन दे बे गथ'आ फट' होबा बेखिनियानो ओमफ्रायो बिखिजा मेख्ला सादरबो सिलायनो होदोंमोन नै जरा बेबो जाबाय ओमफ्राय जरासेखौथ' लांबायानो बेखिनियानो ओमफ्रायो नैखिनिखौ आङो माने बेयो जे बर्डार गैया नैयावहाय माबा दङ आरोना र' दे नैयावहाय 10 खान दङ आरोना 10 खाना जाहैबाय माबोरै जाहैखो 10 खाना माने जेब्लानोखि क्लासाव आं बिजि थायो अब्लानो आं न'खरनि रावनोबो ड्रेस सिलायनो मानो बिदि टाइम मोना बेनिखायनो आङो माने जोंहा आइनि माने बिब' बिनानाव बिसोर साब्रै आरोना बिसोरनो गांफा सिलायदो ओमफ्राय जोंहा आमाया 6 जन आरोना बिसोर आमाइमोननि आनैमोननो आरोना गांफा सिलायदो आरो ओमफ्रायो बे 10 खान दङ आरोना माने बे एमब्रयदारिया अर्डार दंखायोमोन बे कमप्लिट जाजोबाखै कमप्लिट जाबा देखायगोन आरो फारसेनिफ्राय बे ब्लाउसनि डिजाइनखौ आङो आंनि फेसबुक पेजावहाय होबाय थायो गेजेर नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आंनि फेसबुक पेजावहाय नैबे फेसबुक पेजाहाय फल' खालामबानो जाबाय लोगोफोर गासैबो दिनैनि दिना बेखिनियानो ओरैनो थांबाय आरोना सानसे दिनैनिफ्राय एसे रेस्ट मोनसिगोन बिदिनो सिलाय मायै जोङो जेबो भिडिअ लानो टाइम मोना ओमफ्राय लोगोफोर नै जेब्लायबो नोरै आरोना फुङाव सिखारबाय नै गाव गुजें खानायनि जेकेटफोरखौ नाय बिदिनो गाव गुजें थायो थ' लोगोफोर थांनाय
थ' लोगोफोर थांनाय ब्लगावथ' नुदों नोंथांमोना हस्टेलनि आगैमोनाबो गासैबो थांजोब्बाय क्लासाबो जोब्बाय ओमफ्राय निउ बेट्सनि क्लासाहाय स्टार्ट जासिगोन आरोना 30 जानुवारिनिफ्राय ओमफ्राय माखासे आगैमोना नेम हरखाबाय आरो जायफोर आगैमोना आंनि भिडिअखौ नायबाय दङ सोरबाफोर लानो गोसो दङबा दाबो थाब थाब कन्टेक्ट खालामबानो जाबाय नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो फुल डिटेल्सखौ मिथिना लाबानो जाबाय आरो खेबसे बुंबावनोसै क्लासाहाय 30 जानुवारियाव स्टार्ट जासिगोन आरोना ओमफ्राय फारसेथिं नै नोंगुमायाबो एकदम मालायनि ड्रेस सिलाय सिलाय खावब्ला सिबला जाना दंथारो बे साननैसोआ बेयाबो आङो बारा हामनो रोङा खस्थ' खालामबाबो बिथाङा हामो सेलथाब थाब पाम थांनाय बायदि बिथाङा हामदो बहुत बेबो बिराद सिलायदो ना लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर जुदि ब्लाउस नांगौ जायोबा आरो सोरबाफोर दखाननि थाखायबो ब्लाउस नांगौ जायोबा जों इदि हलसेल रेटआव हरनाय जायो आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नैबे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय माथो बुंबावनो दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै मानो होनोबा सानाव सानसे ड्रेस सिलायनानै एसे रेस्ट लानो लुगैयो आरोना दा जेरावबो थांनाय जाला मानाय जाला आङो भिडिअखौ बेखिनियावनो स्टप खालामथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर सान्दुं नांदों